Hello guys, this is Prakash Narzary नोंथांमोना नायदों बियाम सिदाब चेनेल फर्स्ट टाइम आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदि जिरायनानै माखासे खोथा फोरमायनो सानदों आरो लोगोसे नोंथांमोनखौ बुंनो सानो गोजोन मोनाबिलि गुड इभिनिं लोगोफोर दिल्लीयावहाय 1589 सुबुं गोमाना दङ कर'ना भाइरासजों साग्लोबजानायमोन बिथांमोना लोगोसे बेयाव रिपर्टार्सफ्रा दिल्ली सरकारखौ सोंदों कि मानि थाखाय बेफोरबायदि जादों आरो अपोजिसन पार्टिफोराबो खोब फायदा उठायदों कि नोंथांमोननि खुंथायाव बेबायदि जाथाया बोरै जानो हाखो 1589 सुबुं कर'ना भाइरासजों साग्लोबजानायमोन बिथांमोना गोमानानै दङ इनभेस्टिगेशन खालामगासिनो दं दायो बिनि सायावहाय फिननाय बिदों दिल्ली सरकारनिफ्राय स' दायो जोङो बिनि फिननायखौ लासैनो मोनगोन बेखौ आं आसा खालामो लोगोसे मैया मोनसे बिएम सिदाब चेनेलनि कमिउनिटि पोस्टआव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फोरमायथि होदोंमोन बेनो कि चिरां जिल्लानि सिङाव थानाय महकुमा बिजनी आइ दैमानि रुगुङाव सासे बर' आइजोनि गोथै देहा मोननाय जादों बेखौ रेप खालामनानै बुथारदों ना सोरबा किडनेपारफ्रा बायदिसिना खालामनानै बुथारदों बेखौ दासिमबो इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ बिनि थाखायनो आं बुङो बे जानाय जाथाया जाफ्लेबाय थानाय जाथाय जों गोबां हुसियार थानांसिगोन हौवा हिन्जाव सेंग्रा सिख्ला गासैबो हुसियार थानांसिगोन स' बेयाव गोबां दुथांफोर दङ लोगोसे आङो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि खालामग्रा सुबुंफ्रा जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज बेफोरबायदि खालामनायखौ बन्द खालाम स्टप खालाम स' लोगोसे आं बेखौबो खावलायनो सानो कि जोंनि आदै मादै गासैबो सुबुंफोरखौ बे अखा हानाय सिजनाव दैबाना जानाय समावहाय जुमाय लोंनानै दैमा बारनो नाङा बेवहाय गोबां जाथाय जायो जायनि जाहोनाव माखासे सुबुंफोराबो थैनो गोनां जागासिनो दङ लोगोसे नेक्स्ट आं बेखौनो बुंनो सानदों कामरुप मेट्र डिस्ट्रिक्टआवहाय आसाम गभर्नर हाउसआव सानै मानसि खामानि मावग्रा COVID-19 पजिटिभ मोननाय जादों बिथांमोननि थाखायनो दायो आसाम गभर्नर हाउसआ दा कन्टेनमेन्ट जोनाव गोलैना दङ बिथांमोननि मुङानो जाबाय साइदुर रहमान आरो हरिचरन दुत्ता दा आसाम गभर्नर हाउसआ कन्टेनमेन्ट जोनाव दङ लोगोसे बेखौबो फोरमायदों कि पाब्लिक रिलेशन अफिसार अफ द कामरुप मेट्र एडमिनिस्ट्रेशन रोहतक साउथ एन्ड ADC Sinmoy not have been tested positive for the latter virus बिथांमोनखौबो पजिटिभ मोननाय जादों आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानो फोरमायनो लोगोसे इउपिपिएल पार्टिनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथाङा गोबां कमिउनिटिस जातिफोरजों लोगोसे बिथांमोनजों रिलेसन लागासिनो दङ बिथांमोनखौ माखासे साहारा होनो थाखाय माखासे बोसोन होगासिनो दङ बिथांमोननि गाननाय जोमनाय राव गासैखौबो इउज खालामगासिनो दङ बाहायगासिनो दङ बिथांमोननि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय बिथांमोनखौ मान सन्मान होनो थाखाय माखासे बिथांमोननि गाननाय जोमनायफोरखौ लानानै बिथांमोनजों लोगो हमदों माखासे बेबादि खामानि मावनाया सासे लिडारनि थाखाय गोबां गोनांथि जायनि जाहोनाव अपोजिसन पार्टिनि माखासे सुंग्रा प्रमद बर' बिथांखौ ओरैबायदि बाथ्रा बुंदों कि लोगोसे बे बाथ्राया साबजाथावना जायाखै आंबो बेखौ बुंनो थाङो मानो होनोब्ला आं बेवहाय माखासे बाथ्राखौ बुंगोन नोंथांमोना मोजां खोनासंबानो जाबाय कि प्रमद बर' बिथाङा गावनि हारिनि गाननाय जोमनाय जातिनि माखासे सेन्टिमेन्टखौ बावगारजोब्बाय बेबादि बाथ्राखौ बुंनाय जादों लोगोसे बे गाननाय जोमनायखौ लानानै स' बेवहाय आं बेखौ बाथ्रा बुंनो सानो जोंहा बिपिएफ पार्टिनि लिडार जोंहा हाग्रामा साराबो बेबायदिनो मुस्लिमफोरनि ड्रेस ओरै टफि गाननाय बेफोरखौ गाननानै थाङो अब्ला बे समावहाय बहा थांनायमोन बे माखासे सुबुंफ्रा जायफोर बेबायदि बखिदों गाननांगौ आरो मा समाव गाननाङा बेफोर जाबाय रेसपेक्ट मान सन्मान होलायनाय स' बेखौ आङो बुंनो थाङो लोगोसे बेखौनो बुंनो थाङो कि माखासे सुबुंफ्रा एनडिबिनि सायाव माखासे एनडिबिएसनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों आरो एनडिबिनि सायावहाय स' एनडिबिएसनि थाखायनो बिस्वनाथ आरो सनितपुरा 20 बोसोर बेक दा रावफोरा अमृतपुरिनि आं लाजियो माखासे सुबुंफोरा गोबां गाज्रि बाथ्रा बाहायनायनि थाखाय बेबायदि बाथ्रा पस्टआ ओंखारदों लोगोसे बेखौबो बुंदों एनडिबि गैला नालाय कारेन्ट एमजि नेरेगा दालां कालभार पुल बेफार फरायनाय गासिबो जाफुंबाय माने जाफुंगासिनो दङ दायो माने सिगाङावहाय कन्ट्रेक्ट लानाय खामानि मावनाय हा फाननाय बेफोराव टेक्स लायोमोन नालाय दा लाला नालाय स' बेयाव उदां मोनबाय स' मानसिफ्रा बै समावहाय बेफोरबायदि लानायनि थाखाय गोबां दुखु मोनोमोन आरो दायो बेफोरबायदिनिफ्राय उदां जानाय लोगो लोगोनो दायो मानसिफ्रा एसे गोजोन थासारियाव फैनाय जादों लोगोसे आं बेखौ बुंनो सानो बिथांमोना बै समाव जानाय लोंनायनि थाखाय गोबां गोनांथिमोन जायनि जाहोनाव बेफोरबायदि खामानिखौ मावनो गोनां जादों दायो सरकारा बिसोरखौ राहा होदों स' बिनि थाखायनो बेफोरबायदि गैथ'ला स' लोगोसे आं बेखौबो बुंनो सानो कि बेंगलराव सोरबाफोर थायोब्ला बेंगलरनिफ्राय बे भिडिअखौ सोरबाफोर नायदोंब्ला आं नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा खोन्थानो सानदों बेंगलरनिफ्राय आसामसिम ट्रेन फैनो नागिरदों गाबोन फुंनि 8 रिंगायावहाय गाबोन 6 जुलाइ दिनै 5 जुलाइ गाबोन फुंनि 8 रिंगायावहाय त्रिपुरा बासिनि वाइट पेटेल्सआव नोंथांमोनखौ लेंहरदों गेट नाम्बार 2 आरो बिनि गेजेरावहाय बेलारि रड होनना बुंदों आरमानि नोगोर आरो बिनि बेंगलुरु कर्नाटका 56006 बेवहाय नोंथांमोनखौ थांनो थिनदों आं नोंथांमोननि सिगाङावहाय मेपाव जुदि नायनो रोङोब्ला आंनि बे भिडिअ चेनेल बिएम सिदाब चेनेलनि डिसक्रिपसन बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै आं मोनसे लिंक होगोन बे लिंकआव डाइरेक्टलि थांनानै नोंथांमोना डाइरेक्टलि थांनो हागोन बे जाय जायगायाव लकेसन होदों बेयावहाय मोनसे हल बायदि बेवहाय मोनसे मिटिं बेयाव इनफरमेसन नोंथांमोना मोनगोन त्रिपुरा बासिनि वाइट पेटेल्स गेट नाम्बार 2 बेयाव थांनानै नोंथांमोना खबर लाहैबानो जाबाय आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो कि मैया मोनसे एफआइआर होनाय मोनसे जाथाय जादोंमोन मार्टिन नार्जारी बिथाङा 1 नं फाथाबारि गामिनि आरो लोगोसे पस्ट अफिसा फाथाबारि आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेशन आमगुरि आरो चिरां जिल्ला
आमगुरि पुलिस स्टेशनाव बिथांखौ एफआईआर होदों आरो लोगोसे बेवहाय डिजिटल बड'लेण्ड फेसनिफ्राय मोनसे पोस्ट फैदों निसिमा आनसलिक कमिटि एबसु हैज लज एफआईआर अगेंस्ट मार्टिन नार्जारी जेम्स बसुमतारी एंड डिजिटल बड'लेण्ड स' बिथांमोनना बुंनाय मथे जेम्स बसुमतारीखौबो बे एफआईआर होनायावथ' लिरनाय दंखायो आरो लोगोसे डिजिटल बड'लेण्डनिफ्रायबो बे बाथ्राखौ मोनथिनो मोननाय जाबाय नट मोनसे होदों बिथांमोना इट इज पलिटिकली मोटिवेटेड एफआईआर अगेंस्ट मार्टिन नार्जारी एंड जेम्स बसुमतारी एंड डिजिटल बड'लेण्ड स' आं बेखौनो बुंनो सानो कि बे बाथ्राया कि माने डिजिटल बड'लेण्ड मथेब्ला बे एफआईआर होनाया बे माने पलिटिकलनिफ्राय मोटिवेट मोननाय स' लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना मा सानो मार्टिन नार्जारीनि बुंनाय रावफ्रा मोजां ना गाज्रि बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय आं बेखौ नोंथांमोननिफ्राय भिडिअखौ जुदि नुदोंब्लासो भिडिअखौ जुदि नुदोंब्लासो नोंनि गोसो गोरबो सोरबा पार्टिखौ सापर्ट खालामनो थाखाय बेखौ दाबुं बाट गोसोजों नैबे बिखायाव मा नांदों मेलेमाव मा नांदों मा बुजिदों बेखौ साननानैसो कमेन्ट होबानो जाबाय लोगोसे आं बेखौ बुंनो सानो जोंनि भारतआवहाय गासै 6,75,453 सुबुङा कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै थांबाय आरो बिनाव दङ बेवहाय प्लास माइनास दङ माने टटेल गासै मिथिबायना बिनि गेजेराव 2,46,301 सुबुंफोरा दा एक्टिभ जानानै दङ लोगोसे 2,46,301 दै बे एक्टिभ जानानै दङ 4,09,783 सुबुङा रिकभार जाबाय लोगोसे 19,303 सुबुङा थैबाय बेनि थाखायनो लोगोसे आसामाव 11,000 क्रस जाबाय बे कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया 14 सुबुं थैबाय दानियाबा आं बुंनो सानदों कि वर्ल्डनि स' वर्ल्डआव गासै 1.14 लाख 1 crore.14 लाख 4,116 मीन्स मोजां खोनासंफिन गासै टटेल बुहुमाव कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया 1.14 लाख 4,116 means 114 lakhs means 114 लाख means 1.14 lakhs 4,116 बे गासै टटेल आरो लोगोसे बेवहाय दिनैनि गोदान बे 5 जुलाइआवहाय वर्ल्डआव 31,914 गोदान केस दासिम जानानै दङ आरो लोगोसे दासिमावहाय थैनाय सुबुं बुहुमनाङैनो 5,33,970 लोगोसे दा गोदान दिनैनि थैनाया जाबाय 1,106 होनना बुंदों लोगोसे मैयानि आं मोनसे बाथ्रा खोन्थानि गासै बुहुमाव कान्ट्रिजआ 213 कान्ट्रिजआव बे कर'ना भाइरासआ साग्लोबसारनानै दङ स' मैयानि बाथ्रा बुंनो थाङोब्ला 1,13,72,202 सुबुङा साग्लोबसारनायमोन मैया आरो मैयाहाय गोदान केस मोननाया 1,89,626 मैया थैनाय मथे मैयानिसो बियो माखासे आं दा बुंनाया 5,32,864 स' जोंनि भारत हादरा 4 रेंकआव गोग्लैबाय लोगोफोर 4 रेंकआव स' फार्स्ट रेंकआव दङ USA सेकेन्ड रेंकआव दङ ब्राजिल थार्ड रेंकआव दङ रासिया फोर्थ रेंकआव दङ इन्डिया स' USA आव गासै 29,36,122 जाबाय लोगोसे ब्राजिलाव 15,78,376 रासियावहाय 6,81,251 इन्डियावहाय 6,75,443 वर्ल्ड मेटार ओंखारदों मिथिबायना वर्ल्ड मेटार इनफरमेसनाव बे बाथ्राया स' जोंनि इन्डियानि मथेब्ला बेबायदि 6,75,453 बे कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंनि डिटेल स' थेंक इउ सो माच गाइस दिनैनि मोनाबिलिनि बे माखासे खोथाखौ नायनायनि थाखाय जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो हागोन थेंक इउ सो माच गाइस बाय बाय